खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायबाय। दिनै जोङो बर'नि हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै लिरनाय दोंसे खन्थाइ खोनासंगोन। बे खन्थाइखौ लिरदों बाक्सा जिल्लानि रजेन खाख्लारि बिथां। ओमफ्राय खन्थाइखौ आवरायगोन आं। जुदि खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला आं गिबियावनो नोंथांमोननि सेराव निमाहा बिनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजाङैनो खोनासंगोन। नोंथांमोना मिथिखायो नङा होमब्ला बर' हारिनि बिफा होनोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बिथाङा माबायदि बर' हारिनि खामानि मावनानै बिथाङा माबायदि गावनि जिउआ मारै जोबलांखो बेखौबो हयथ' नोंथांमोना मोजाङैनो मिथिखायो। बेखौनो माने बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम जानायनि उननिफ्राय माबोरै हारिनि खामानि मावनानै बिथाङा माबायदि जे लाइमोन बैसोआवनो जिउ खोमानो गोनां जादोंमोन बा सम सयआवनो अबथिरा थैनांगौ जादोंमोन बेखौ लानानै बिथां रजेन खाख्लारिया खन्थाइखौ लिरदों। नोंथांमोना खन्थाइखौ बिदिब्ला खोनासंलांदो। नोंखौ गोसोखांनानै खन्थाइखौ जागायबाय। नोंखौ गोसोखांनानै बर' सुबुं सिबियारि क'क्राझार जिल्लानि दतमा ब्लकनि सिङाव थानाय बरागारि गामियाव जोनोम लानानै हारिनि थाखाय खामानि मावलांदोंमोन। बर' हारिनि आगोमा गोग्गो गोथार बेसेदि हारि अनसुला गोसोमोन नों। आय' रंसारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। बर' फरायसा आफादनि फिरफिलानि सिङाव थानानै हारिनि जांख्रिखांनाय माइल खुन्थाखौ जागायजेनबाय। गैयामोन नोंनि गोसोआव गाज्रि साननाय, खोमसि फोथायनाय, गिनाय आरो मुगैनाय, थगायनाय, दोहोनि गोरिब, जाम्बा जाम्बि, गोरों गोरा सायख'लायनाय। सानोमोन नों गोथौ सान्थौ गोनांबान बर' सुबुं माहारिनि गांनाय उखैनायखौ, मुगै जानाय गोरिब गुन्द्रा बर'नि जिउ जारिमिनखौ। आं नाथाय आंनि गोबाय देरासानिफ्रायनो रोमै रोमै खोनादों नोंनि मुंखौ आरो नोंनि मावनाय दांनायफोरखौ। बै समनिफ्रायनो आंहा मानोबा नोंनि फारसे फोथायनाय, सिबिनाय आरो मानिनाय हास्थायदों नोंनि गोथौ इसिंनि इकेबाना। बर' हारिनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ माहारिनि थाखाय गोरबो बिखा गावजासे मुलुगाव सिनायथि होलांबाय नों। नाथाय बर' रायजो सुबुं अनसुला जोहोलावनि देहाया केन्सार बेरामजों साग्लोबजानानै नोंनि अबथिरा थैलांनायाव जानांदों बर' माहारिया आलाय सिलाय हादावरि बिदावरि गाबथिंबायग्रा। आय' उपेन्द्रनाथ ब्रह्म, नोंनि अबथिरा थैलांनायाव हारिनि सिफुंख' हायै खहा जालांदों। गोथार गोसोनि सानसुमै गेदेमा जोहोलाव। बर'नि उखुम मुदायाव सिगुन खिलानाय आरो गंगार खर' नांनाय बेरामखौ हासार मुलि दौनानै एबा हासिबजों सिबस्रांनानै साखोन सिखोन खालामनो जांख्रिखांनाय मुंनि गिबि खुन्थियाखौ गायसनजेनदोंमोन नों बड'फा। गोदान रायजोनि सुबुंफोरा दिनैसिमबो नोंखौ गोसोखांदों आरो नोंनो बिबारनि मान बावदों। बिसम्बि मोखां लाइसि जोनोम थैनाय सानखौ फुजिदों। हे रुंसारि सानसुमै गेदेमा जोहोलाव, नों बायदि सुबुं हादर अनसुला सोरजिनानै हर। फोजोबनो हारिनि उदखारि हाबा मावनायखौ हारिनि गेजेराव गोथार गोजोन सुखु लाबोनो। खन्थाइया जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।
दायो नोंथांमोना नोंखौ गोसोखांनानै बड'फा बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै लिरनाय खन्थाइखौ खोनासंनो मोनबाय। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंनानै एसेब्लाबो बर' हारिनि बिफानि मावनाय दांनायखौ गोसोखांनानै माने गावनि हारिनि थाखाय खामानि मावनो बा गावनि हारिखौ अननो थाखाय नोंथांमोननि गोसोआव हयथ' मोनसे सानखांनाय बा मोनसे सानस्रि जाखांगोन बेखौ आं मिजिंथियो। खन्थाइयाव जुदि आं माबाफोर माने गोरोन्थि फरायफ्लांबायब्ला बा आंनि खन्थाइ फरायनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि मा होनगोन बेखौ गोरोन्थि उच्चारण बा गोरोन्थि बानान खालामफ्लांबायबा आं नोंथांमोननि सेराव निमाहा बिबाय। जोबनायाव गासैनिसिमबो खन्थाइखौ खोनासंनायनि थाखाय फिन खनसेबाव साबायखर होनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।